क'क्राझार जिल्ला बतझर महकुमानि सिङाव थानाय काजिगावनि Bpfम वख'आव Bpf राजनितिक हानजाया दिनै राभा हारिनि मोनसे सेल कमिटि दाफुंनानै होनाय जायो। लोगोसे BJP हानजा आरो UPPL हानजानि गोबां सोद्रोमाफोराबो बतझरानि MCLA मुनमुन ब्रह्मनाव आखाइ हमफैनायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां कास्टम बसुमतारीजों लोगोसे 1 नं बतझरा बियामनि MCLA मुनमुन ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों खोनासंनि। दिनै बतझरा जिल्लायाव जोंहा राभा सेल दानाय हाबाफारि बेजों लोगोसे जयनिंबो जादों। बे हाबाफारियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे ओनसोलनि रायजो राजाया मुनमुन ब्रह्म जोंनि Bpf दोलोनि आफादगिरि बतझरानि बिथांनि दैदेननायाव आरो बिथांनि खामानिखौ मोजां मोननानै दिनै बतझरा ओनसोलनि गोबां लाइमोनफ्रा Bpf दोलोआव जयेन जादों आरो दिनै जोङो बतझरा जिल्लायाव राभा सेलबो जों दिनै दादों आरो जों मिजिंथियो राभा हारिनि जिथु जेंना राभा हारिनि फैबाय थानाय समाव जे खामानि मावनांगौ बे सेलनि थ्रुयै गोबां खामानि मावनो हागोन आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सिन्थायाबो बेनो जे BTCआ जौगानो नांगौब्ला BTCआव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारिया जौगानो नांगोन। ओंखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गुबुन गुबुन हारिनि दैदेनगिरिफोरनो बे मोनसे चान्स होदों जाहाथे गाव गावनि हारिखौ लोगोसे ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामनो हानो थाखाय डेभेलपमेन्ट मावनो थाखाय बेबादि सेल दानाय जादों। जोंहा गासै 6टा सेल दंखायोमोन आरो गोदानै हिन्दी भाषी सेल राभा सेल आरो सुत्रधर सेल जोङो मिरुआव दाखांबाय आरो दिनैनिफ्राय जोङो मोनथाम सेलखौ जिल्ला दागोन। दिनै बतझरायाव दाबाय बिनिफ्राय जोंहा गसाइगावआवबो दिनैनो दाबाय गाबोन क'क्राझार चिराङाव जों दागोन। आसा खालामो बे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि जिथु सिन्थाधारा गाव राभाफोरखौ लानानै जि बिथाङा सिन्था खालामदों बेखौ गोबां राभानि दैदेनगिरि बिथांमोनहाबो बे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जे चान्स होदों खामानि मावनो थाखाय गावनि हारिखौ दैदेननो थाखाय आरो साफ्रोमबो राभायाव जाय बिथांमोनहा बिबान मोनबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि साननाय हनायखौ गाव गावनि न'आव आरो गाव गावनि गामियाव बिथांमोनहा निसा मानो होनबा बाथौ खेराइ रिजर्टआव बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय पास आउट जानाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिफ्राय पास आउट जानाय आरो बर्मा कलेजनिफ्राय पास आउट जानाय फरायसाफोर जाय लाइमोन जाय निउ भटार्स बिथांमोनहा बुंदों जे प्रमद बर' हाथाव BTC बासाव प्रमद बर'आ गाव सरकाराव फैयोब्ला साफ्रोमबो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायनाय मास्टार डिग्री आरो ग्रेजुएसन खालामबाय थानाय फरायसाफोरनो 2500 होनाय खोथा दंमोन। बे 3 बोसोराव सासेबो फरायसाफ्रा मोनाखै बिथांमोनहा खुद्रि सारदों। बेजों लोगोसे प्रमद बर'आ सिफ जायोब्ला 5 लाख साख्रि होगोन होनदोंमोन सासेबो होआखै। बिनि थाखाय दिनै जाय मा होनो बड'लेण्ड इउनिभारसिटि बा गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय पास आउट जानाय बिथांमोना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोननानै आरो बै लाइमोनफ्रा मिथिगौ प्रमद बर'जों बिथांमोननि फिउचारा सेफटि नङा प्रमद बर'जों ओनसोला जौगाया होननानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारिजोंसो Bpf दोलोजोंसो बिनि लाइमोनफोरनि फिउचार जागोन आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनिजोंसो BTCआव मोनसे जौगानाय फैगोन होननानै बिथांमोना हाग्रामा महिलारि सारजों बाथौ खेराइ रिजर्टआव जयेन जाफैदों। माखासे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि फरायसाफोरा फरायबाय थानाय फरायसाफोरा बाव मिटिं खोनासंनो फैदों नाथाय जयेन जायाखै। मानाव गेदेर हाग्रामा महिलारियानो बुंदों फरायफुबाय थानाय फरायसाफोरा फरायबाय था नाथाय जाय फरायखांबाय हायार सेकेन्डारि पास जानाय बा मास्टार डिग्री पास जानाय BA पास जानाय जायहा दैदेनगिरि जानो लुबैयो हारिनि खामानि मावनो लुबैयो ओनसोलनि डेभेलपमेन्ट खामानि मावनो लुबैयो बे हाग्रामा महिलारि सारजों फैनो हागोन। आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंबो आं दिनै बुंनो लुबैयो नों जुदि लिडार जानो लुबैयो नों जुदि हारिनि खामानि मावनो लुबैयो नों जुदि ओनसोलखौ डेभेलप खालामनो लुबैयो नोंथांजों जुदि गोजान गोजान रावबो दैदेनगिरि गैयाब्लाबो नोंजों हाग्रामा महिलारि सार दं। नों जुदि दैदेनगिरि जानो लुबैदों नोंखौ हाग्रामा महिलारि सारा दैदेनगिरि खालामगोन नाथाय नों मोजां खामानि मावनांगोन ओनसोला डेभेलपमेन्ट जानांगोन। दिनै UPPLफोरा जि अभिजुग थिखोदों भटार्स गैयैफोरखौ जयेन खालामदों बे टटेलि मिसा बाव आइ उइटनेस आंनो बाव दंमोन। एन्ड पिसफुल बे मोनसे रिलेटेड मिथिबायना गोजोन आरो गोजोननाय मिथिबाय
दा गोजोन फैदों सोर गोजोननाय फैदों जायनाखि बिटिआर सुक्तियाव एकर्ड खालामनाय सिगनेटरिफोर बिथांमोनाबो गोजोननाय गैया बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरा गोजोननाय गैया बिटिसिनि एमए पास बिए पास लाइमोनफोरा गोजोननाय गैया बिटिसिनि आबादारिफोरा गोजोननाय गैया बिटिसिनि गुबुन गुबुन जाति हारि माहारिफोरा गोजोननाय गैया मिथिबायना ओंखायनो गोजोना सोरनाव दं गोजोना रावनावबो गैया गोजोना साथाम साब्रै मानसिनि खुगायावल' दङ मानाव गेदेर प्रमद बर' आदानि खुगायाव गोजोन दं मानाव गेदेर इएम फेरेंगानि खुगायाव गोजोन दङ मानाव गेदेर माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि खुगायावल' गोजोन दङ नाथाय ओनसोलाव रियेलिटियाव गोजोननाय गैया ओंखायनो गोजोनखौ 24, 25, 26आव बिटिसिनि रायजोफोरा लाबोगोन बिपिएफ दोलोखौ पावाराव लाबोनानै मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ सिप लाबोखांनायनि उनाव लाइमोनफोराबो साख्रि मोनगोन कन्ट्रेक्टरफोराबो खामानि मोनगोन ओनसोला जौगागोन अब्ला रियेल गोजोना फैगोन गोजोना अकल प्रमद बर' आदानि खुगायावल' दं लकसभा बिसायख'थिनि सिगां इउपिपिएल दोलोआव दैदेनगिरियानो गैला नोंथांमोना मिथिगौ खैराबारिनि ब्लकनि फाउन्डार प्रेसिडेन्ट बपझर बर' इउपिपिएलआ पावाराव दं बिपिएफ दलाव योगदान फैबाय तामुलपुरनि इनचार्ज जेनेरेल सेक्रेटारि जितेन मोसाहारिया पावाराव इउपिपिएल दं इउपिपिएलखौ नागारनानै दिनै बिपिएफ दोलोआव फैबाय ओंखायनो इउपिपिएलआ फिल्डआवनो गैया बिपिएफआ देरहाखानाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों बिटिसिनि रायजो राजाया दङ बिटिसिनि साफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों दं ओंखायनो बिपिएफआ 26 एमपियावबो देरहागोन 25आवबो देरहागोन 26आवबो देरहागोन ओंखायनो रियेल गोजोना हाग्रामा महिलारि सारखौ पावार लाबोखांनायनि उनावसो जागोन जों बिराद साखा फाराखा जों बाहाय राभासेल दिनै बरबजरा डिस्ट्रिक्ट राभासेल दाफुंबाय लैहोर राभा जनगोष्ठीनिफ्राय बिपिएफखौ सापर्ट खालामनो बाहाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय रायजो राजाफ्रा फैनानै दिनै राभासेल दाफुंबाय बिभिन्न दल संगठननिफ्राय दिनै बिपिएफआव जयनिं खालामनानै बिसोरबो जों बिपिएफआव थाफानानै जोङो गावनि गाव पलिटिकेल मोनथायखौ जोङो जाफुंसार होगोन बे आसायै दिनै बरबजरा डिस्ट्रिक्ट राभासेल दाफुं हाबाय जों